दिनै बेसेबांबा आङो गोसोआव दुखु मोननानै दं आरोना बिराद खस्थ' लाबोबाय दा प्राइभेटनि मेम्बार जानानै दं आङो दा आंनि रायजो राजाफ्राबो सहाय होआखिसै आंनो बेनिखायनो आं बिराद गोसो उसुबिदा मोनबाय थाबाय मानो आंखौ नायदिया नांगौबाल' मानसिखौ मानो उलखां खालामो नाङाबा मानो मानसिखौ जेबो दाखोर बादिसो बाहायो बेखौ सानना दं आरोखि आं दाना रावबो फैया आंनाव दा लोगोफ्राबो आरो मोजां समावल' मानसियानो जेबो आंनाव दिनै आं दुखु जानायखाय जेबो गैया आरोखि रावबो गैया फैया रावबो बेनिखायनो आं बिराद जिउजों दुखु मोननानै दं आरो आं दा आरो दाखालि बुंहरदोंमोन आंखौ बिसमुरिनि आब'आ बिदि सुबिदा होगासिनो दङ प्रफेसारनि हिनजावा बहा लांनो मानो होननानै लांनानैथ' मा जानो थाखा फैसा गैया मा गैया बेबा सोर मा खालामो मा खालामा होननानै आब'खौ बुंहरदों आरोखि आङो बिदि होननाय जादों आरोखि आं ओमफ्राय दा दहायहाय बे समिन फंबाया फैदोंमोन नालाय बेहाय आंखौहाय नायफैनानै दुखु मोननानै बे लामाखौ होलांबाय आरोखि नोंसोरखौ आं हामलायबाय थादोंमोन मालाबानि समाव आंबो लोगो मोनला मोननाय मोननाया उननि खोथा बेयो उनावहाय बे समाव जोंनि जुमदुवार रादाबजों नोंथाङा जे नोंथांनि जे हासबेन्ड दा बेनि सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायनो सानो? दा आंनि फोरमायनो साननाया बेनो आंनि न'खरखौ लानानै आंनि हासबेन्डआ गथ' सानै दङ आंहा बे गथ' सानैखौ फिसा इंलिस मिडियामाव फोरोङो न'खरखौ खांनो आरो फिसाखौ फोरोंनायनि थाखाय फिसा बिजनेसखौ लानानै हान्थिबायनायाव बेंगलजों थांनायावहाय बार'बिसा सारिआलियाव आंनि फिसाया एक्सिडेन्ट जाहैयो बे एक्सिडेन्ट जानायजों लोगोसे आंनि फिसाया आथिं बायनानै फैबाय बे समाव न'आव लाबोनानै जाखिनि एसे एनैजों डक्टर सिकित्सा खालामनानै जाजेननायनिफ्राय दिनैसिमाव मास मोनसे जाबाय दासिमबो मोजां हामनायनि राहाखौ मोनाखै आरो आंनि फिसाफोरनि फरायनायनि थाखाय आंनि फिसाजो गेदेरा दा मेट्रिक होगोन बे फिसाजोनि फरायनायनि थाखायबो आंहा जोबोद थाखा फैसानि प्रब्लेम जानानै फैबाय बोसोरसेनि एडमिसन आरो मान्थलि फिसबो आं दिनैसिम होनो हायाखै बिनि थाखायनो आङो दा जोंनि बिटिआर गोदान सरखार रायजो राजानिफ्राय आं एसे आंनि फिसायनि आरो आंनि फिसाफोरनि फोरोंनायनि थाखाय आङो एसे अनसुंथाइ लुबैदों बेखौनो आङो खावलायदों। दा बे समाव आथिं बायनाय जे जाना फैदों दा बियो बेसेबांसिम गोबाव जाखो आरो दिनैसिम फाहामथायनि सुबिदा मोनदोंना मोनाखै? जेबो मोनाखै रावनिफ्रायबो जेबो मोनाखै दा बिनि अंग'आ सिगां बेराफारसेया पेरालाइसिसजोंनो जखम जाखानानै थाखानायखामोन आरो दा फारसेयाबो बियो एक्सिडेन्टजों बे जखम जानानै दङ दा न'खरखौ फोथांलांनांगौआ जोबोर गोब्राब आंनि न'खराव दिनै जे आदा नोंथाङा नोंथांनि बिजनेसनि थाखाय जे आलिपुरदुवाराव थांदोंमोन दा बे समाव नोंथांनि आथिङा जे मोनसे बिपद जानानै बा एक्सिडेन्ट जानानै नोंनि आथिङा दा थाबायनो हाया जानानै दङ दा बेनि सोमोन्दै नोंथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव माबाफोर बुंनो सानो नामा? आं दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनो साननाया बेनो आं दिनै सरखार गोदान जानायाव आङो खस्थ' लाबोयै 17 बोसोर लाबोबाय आङो खस्थ' थेवबो आङो दिनैसिमबो जेबो मोनथाय मोनथ'वाखै माने नैबे गोदान सरखाराव आङो दा आंनि भाग्यआव गाज्रि जानायखाय बेनिखायनो आङो सरखार गोदाननिफ्राय माबा मोनसे आंखौ अनोब्ला खुब मोजां जागौ आरोखि सरखार गोदाना प्रमद सारा अननो मोजां जागौमोन
बिराद खस्थ' दङना आंनि न'खरा बेनिखायनो आङो जेबो राहा गैयैखाय आंबो नोंसोरखौ लिंहरनाय जादों बिदि आरो नैबे सेरनिफ्राय ओरै लाङो बे मोनसे ओरै जायो खाथिजों ओमफ्राय ओरै गिदिङो थाबायनो